गोजोननाय थाबाय बिथांनिसिम बे समाव आङो बिथांखौ गावनि जायगाखौ लाहैफिननो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे बे समाव आरो सानै जोंनि गेजेराव आलासि नुजानानै दंफैबावो बिथांमोनाबो बयजोंबो सिनायजानाय शर्ट मुभियाव बिथांमोना गोबां फाव खालामबाय बिथांमोनानो जाहैबाय अनिल कुमार नार्जारी आरो सुबर्णा बसुमतारी सानैबो बिथांमोनखौ आङो जौसांसिम गाखोफैनो थाखाय गुरै खावलायबाय अनिल कुमार नार्जारी आरो सुबर्णा बसुमतारी अनिल कुमार नार्जारी बिथांखौ बयबो सिनायगौ नङा ना खनसे गोबारै आखाइ खबनानै बरायदों रायजोफोर बिथाङानो जाहैबाय अनिल कुमार नार्जारी जोङो गोबां आरो बिथाङा जाहैबाय सुबर्णा बसुमतारी बिथांमोनखौ गांसे गांसे आर'नाइजों बरायनाय गुरै खावलायबाय बिथांमोना गोबां शर्ट मुभियाव फाव दिन्थिबाय बिथांमोनखौबो आङो आरडि मसन पिक्चारनिफ्राय दान्दिसे सम जोंनि हांख्रायनायाव नुजाथिफैनो हानायनि थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय गोजोन्थों दा जों दहाय बुंखानाय बायदिहाय जौस्राङाव हांख्रायनानै लिंहरनो आखायाव लादों जोंनि जांख्रिथायनि थैसामथुनि लीड एक्टर फिमेल बयजोंबो सिनायजानाय बयजोंबो अनसायजानाय भेरि गर्जियास फुजि बसुमतारी बिथांखौ जौस्रांसिम फैनानै गावनि मोसानायखौ दिन्थिफुंनो थाखाय आं गुरै खावलायबाय बिथां फुजि बसुमतारीखौ जौस्रांसिम फैनानै गावनि सिनायथिखौ होफैग्रोनो थाखाय आं गुरै खावलायबाय जोंनि जौस्राङाव दा मोसाफैगोन फुजि बसुमतारी आरो बिथांमोननि हानजा मोसानायनि सिगाङावनो आङो बिथां फुजि बसुमतारीखौ जौस्राङाव फैनानै गावनि सिनायथिखौ होफैनो थाखाय गुरै खावलायबाय आरो आरडि मसन पिक्चारनि जानानै बिथांखौ जोङो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आखायाव लादों जागायनायखौ नैबे गोथार आलारि बाथि सावनानै जागायनो आखायाव लादों बेनिखायनो फिन खेबसेबाव नोंथांमोन बयखौबो अननानै गोबारै आखाइ खबना होनो थाखाय गुरै खावलायबाय लोगोसे जौस्राङाव गाखोनो हानाय आलासि बिथांमोनखौबो मोनफा मोनफा सावनो थाखाय गुरै खावलायनाय जाहैबाय